नो बर'नि जा निउस पर्टेल बिथांमोननिसिम दुलाराय बाथौ गौथुम जानानै खुलुमनायखौ जासिहरग्रोदों। दिनै जोबोद गोजोनथाव रादाब, First Annual Conference All Bodo Digital Journalist एस'सियेसननि बे गरेस्वर बिष्णु राभा बे भबनाव दा बे सानसेनि हाबाफारियाव बेहाय जिखिनि डिजिटेलनि समाव जाबायदि जार्नालिस्टनि गेजेरजों खामानि मावनांगौ आरो बर'नि गेजेरावबो जिखिनि निउस डिजिटेल निउस पर्टेलफोर दङ, बिनि सायाव गुवारै सावरायनाय जादों। आरो बेखौ मोनसे बर'नि गेजेरावबो जे जार्नालिस्टफोरखौ लानानै मोनसे अर्गेनाइजेसन दाबाय बा आफाद दाबाय आरो बिनिनो दिनै बिबान गोदान गोजामखौ सिफायना गोदान दाफिननाय जादों। आरो बिथांमोनखौ दिनैनि बे समावनो साबायखर बावहरदों, मानो उननि समाव बिथांमोना खामानि मावबोनो हागोन। आरो बे दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै जे बेखौ गोजोननाय मोनदों जे दिनैनि समाव बर'नि जिखिनि डिजिटेल निउस पर्टेलफोर दङ, बिथांमोनाबो बर' समाजनि थाखाय 50% बिथांमोनाबो बर' समाजनि खामानि मावदों। मानो होनबा बिथांमोना जाय बर'नि अर्गेनाइजेसनफोरा बै जायगाफोराव थांनानै खामानि मावनो हाया आरो बिथांमोना बै जायगाफोराव थांनानै दिनै रायजोनि गेजेराव, समाजनि गेजेराव बिथांमोना बेखौ खौरांफोरखौ लाबोना होनानै आरो मोनसे मोजां थासारियाव बिथांमोना दिनैनि समाव खामानि मावदों। आरो बेखौ जोंबायदि अर्गेनाइजेसनफोरा, बर'नि जिखिनि अर्गेनाइजेसनफोर दङ आरो बे बर'नि डिजिटेल निउस पर्टेलखौ थुलुंगा होखांनो थाखाय जोंबो दिनै बेवहाय बाहागो लाफैदों आरो बेजों गोजोननाय मोनदों। आरो दिनै जिखिनि बै एस'सियेसननि गेजेरजों सावरायनाय जादों, जोबोद मोजां जादों। आरो बेबायदि हाबाफारिया जाबाय थानांगौ आरो जोंनि जिखिनि निउस पर्टेलफोर दङ, लाबोनानै दिनैनि समाव सावरायनांगौ आरो बेनि गेजेराव माबा मोनसे खामानि मावनांगौ दंब्ला आरो बेनि गेजेरावनो जोङो सावरायनानै थिग खालामनानै जों मावबावनांगौ खामानिफोरखौ लानो हायो। बेनिखायनो जोंनि गेजेराव निउस पर्टेलनि गेजेरजों जिखुना लाइमोनफोरा खामानि मावदों आरो बिथांमोनखौ थुलुंगा होनांगौ। आरो जोंबो बे दिनैनि समाव दिनैनि बे हाबाफारियावनो थुलुंगा होनो थाखाय दिनैनि बे हाबाफारियाव फैदों। आरो इयुननि समाव बे बर' समाजखौ गोग्गो समाज दालांनो थाखाय बिथांमोना मैखोमै खामानि मावगोन आरो मावबोबाय थागोन दिनैनि समाव।